30 तारिखआव सिनि जे स्ट्राइक नंगौनि आबुनो तैयारी जों किसा मासानाय जेहेतु बसकांगोबा खाजानि ताखुकै बुखुबजों जों जतनो जिउ जोंनो दिनै बीजेपी कांग्रेस सीपीएम जतनो मिलिनाय सिनि त्रिपुरा मथा तै सिनि बुबागारानो जतनो अटैक खालायो जे बुबागारा नाकि बीजेपी नि रांचावनाय सिरिं सिरिं आजुगु दंखा से बुबागारा नाकि सीपीएम मा गोपन सूत्रआव कक सालायनाय सिरिं सिरिं आजुगुनाय बक्सनगर बाय दनपुर बाय इलेक्शनाव प्रार्थी रेडिया से बुबागारा नाकि से बिनि फैमिली आगि कांग्रेस खालायबानि बागैनाय राहुल गांधी समाय मिलिउनाय सिरिं सिरिं आजुगुनाय दंहुनाय विभिन्न रकम भावे ब्लेम खालायनानै चेंगै दङ याबा खाजानि ताखुकै बुखुबजों जों बयतामो फाइ दं बयतामो हुनै दं जों आबो वानसुकिया तै सिन बुबागाराबो जों आबो वानसुकनानि जरा रिया हानि बागैनाव फाइनाय शनिबार तथा 30 तारिखआव बुबागारा सिनि एडीसी एरिया बन्दागुका तामनि बागै बन्दागु बुबागारानि पार्टी बोसोर बरक दंख आबो नायनायनि बागै दागो बुबागारा की बीजेपी पे तंजा आबोनि बागै दागो बीजेपी सीपीएम बाय बुबागारा कथालाचे के आबो परमानमाननि बागै दा बन्दागु ना कांग्रेस बाय जों कक सालाया आबोनि परमानमाननि बागै दा बन्दागु खाजानि ताखुकै बुखुबजों जों सिदाय गलायो जों छै सीपीएम बाय कक साव होनांगौनि बागै दागु जा छै कांग्रेस बाय कथालायो हुनै बुइबाय होनांगौनि बागै दागु जा छै बीजेपी नि रांचाव हुनै हिनागै दागु जा बन छै बन दागु गो सिनि गेरेटार त्रिपुरा लेन हे दिल्ली सरकार सुबह ताती ताती मारा नाय हिनाय से अ बन दागु गो हानि बागै खाजानि ताखुकै बुखुबजों जों सिनानि नांगौ जों दिनै सीपीएम नो प्रेस कॉन्फ्रेंस खालामनाय सिनो बेनो बिरोधिता खालायो छै सीपीएम नो बरक निजे त्रिपुरा सानि बागै कुनो खालाया दै सिनि त्रिपुरा मथनप मुंचपानो ता खालायनि नरा गाजुगु तंनि हमानि कक जों फियाबा आजुगु तंया बय जेसे पानो साकथों जों सिनि दाबि मानानि बागैनाय जों आंदोलन खालामनाय लामायाव तंनाय चबा खालामनाय सिनो चबा खालायनानै सिनि बुसकांगो बुबागारा दङ जों कुनो किरिना नैया हाजनि ताखुकै बुखुबजों नरनो जों नरकनो विभिन्न दलनि बरक सिकिरि बानाय छै 30 तारिख मरक बन पालन थाका हिजे छै पुलिस बाय लाठा चार्ज सकनाय टियार गैस सकनाय टक सकनाय मा खाननाय हिनाय सिकिरिनाय फेबा नरकनो साइलेन दगो कोनो बापेर बेटानि एकटा त्रिपुरा मथानि बरकनि सागो जदि दान नाकला जांके त्रिपुरा राज्य हर जोंरिनाय छै 30 तारिखआव फुलुगिरनाय जों केमनो किरिना नैया जों केमनि मानि खंनानि थांया जों केमनि अधिकार थेंनानि थांया जों सिनि अधिकार न माननानि बागै जमा खालाय थाङै दङ हाजनि ताखुकै बुखुबजों नरक थेमनो साल किसासे गांसिनि बक्सनगर बाय दनपुर छै सीपीएम नो छै कांग्रेस नो छौ त्रिपुरा राज्य हे एकेबा भारत सरकार संविधान मोथांनानि बागिनाय बीजेपी नि एगेन्स्ट खरकता प्रार्थी गांके चाराय हिनाय जों आककनो वानसुगुनाय बीजेपी न कायसा प्रेसार नानै वानसुगुनाय सीपीएम प्रार्थी न मजागा जों सीपीएम ना हामजाया फनो जों प्रार्थी रिलिया याबा खाजानि ताखुकै बुखुबजों छै सीपीएम नो काउन्टिंग पर्यन्त थाया सामनो तुकार बरक सिनि त्रिपुरा मथानि जदि आरो प्रार्थी रुनाय काउन्टिंग थाया अंके त्रिपुरा सरकार ताम थालायकेमो बीजेपी नि रांचावै लेखाना पर्यन्त थालिया होननाय सालायकेमो दिनै सीपीएम तांनि सालायकरै सीपीएम तांनि होननायकरै जों जतनो साइमेनो ओ मुनसुरनो तै साइंलिया ओ फनासनो तै साइंलिया हानि बागै तै कुनो सालिया हानि बागै ताबुक जरा कम ini saltanjak sini buskango kubanggo bokta tongo ante parakok